खुलुमबाय लोगोफोर बर' एसएम आपडेटनि गोदान रादाबाव बयखौबो बरायबाय आसा खालामो गासिबो गाहामै दङ अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गिबियाव गुरै खावलायबाय। गिबि रादाबाव दङ दुखुनि खौरां बर' हारिनि थाखाय गेदेर खहा। बे साननैयावनो सानै बर' एमएलएनि जिउ खहा जाबाय। दाखालि बावैसो गसाइगाव बियाब बिपिएफनि एमएलए माजेन्द्र नार्जारिया रुंसारि जाबाय आरो मैया तामुलपुर बियाब इउपिपिएलनि एमएलए लेहराम बर'आ जिउ गोमाबाय। बिथांनि हरखाब जिउ गोमानाया बर' हारिजों लोगोसे दुलाराय आसामनि राजखान्थि फोथाराव सुबुंखायै खहा जाबाय। बिथांखौ सिगां कभिड-19नि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय होदोंमोन, नाथाय बिथाङा मैया फुङाव जोबथाहांबोबाय। बिथांनि रुंसारि जानायखौ गासै सुबुं माहारियानो दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथांखौ मैया सरखारि नेमखान्थि बायदियै जोबथा बिदाय होदों। जोबथा बिदायाव बाहागो लाफैदों जोंहा बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' आरो आसामनि केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म आरो अशोक सिंहा लोगोसे गोबां मन्त्रि एमएलए बिथांमोना लेहराम बर'खौ जोबथा बिदाय होयो सावनायनि गेजेरजों। नैथि रादाबाव दङ आरोबाव दुखुनि खौरां मुम्बाइआव सासे बर' लाइमोननि कर'ना भाइरासजों जिउ खहा। मुंखौ महेन्द्र बर' होनना मिथिनो मोन्दों। गावनि नखरखौ फोथांनो आरो फसंथाननि थांखिखौ लाना कम्पानियाव रां आरजिनो फैनाय महेन्द्र बर'आ महामारी कभिड-19 जों गाग्लोबजाना एमजिएम हस्पिटालाव मैया रुंसारि जाबाय। महेन्द्र बर'जों जयैनो खामानि मावग्रा लोगोफोरा फोरमायनाय बायदिब्ला बिथां बर'आ 7 दिन समनिफ्रायनो लोमजादोंमोन। बिनिनो लासै लासै बारा जानायखौ नुनानै एमजिएम देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो लाबोदोंमोन, नाथाय महेन्द्र बर'खौ रैखाथि होनो हायाखैसै। बिथांनि हरखाब रुंसारि जानायाव नखर आरो लोगोफोरनि थाखाय हाजासे दुखुनि सायखं जाना थाबाय। बिथां बर'आ महाराष्ट्र नेभि मुम्बाइ पानवेलनि साखाथि जिडब्लिउएल कल स्ट'र कम्पानियाव गोबाव समनिफ्रायनो दंमोन। बिथांनि न'आ सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि खग्रा कसारी गामिनि थागिबि बिफा पनिराम बर' आरो बिमा कल्पना बर'नि सेथि फिसाज्लामोन होनना मिथिनो मोननाय जादों। सिला फोथाराव साइकेल फाहामगिरिखौ गावनि दखानावनो बुथारना सावनानै होयो दुथांफोरा। सिला फोथाराव जादों मोनसे गिख्रंथाव जाथाय। सासे साइकेल फाहामगिरिखौ गावनि दखानावनो बुथारनानै गालाङो दुथांफोरा। बुथारजानाय सुबुंखौ खोला ससाइटिनि थागिबि 59 बोसोर बैसोनि रबिन दास होननानै सिनायनो हादों। कर'नानि थाखाय मावरिया जानाय गथ'फोरनो मदि सोरखारा 10 लाख रांनि फान्ड होगोन होनना फोसावदों। कर'नानि नैथि दोहौआ हादोरनाङै गोबां खहा खालामदों। कभिड-19नि थाखायनो गोबां नखरफोरा सिलिंखार जालांदों आरो गोबां गथ'साफ्रा बिमा बिफाखौ खोमानो गोनां जादों। माखासे ओरैबायदिबो दं जायहा सामलायनो थाखाय नखरनि सासेबो सोद्रोमा गैया। बेफोरबायदि गथ'फोरनि थाखाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि फारसेनिफ्राय हेफाजाब होनायनि राहा लानाय जादों। पिएम केयार्स फर चिल्ड्रेन बिथांखिनि गेजेरजों बे गथ'फोरखौ रांखान्थियारि मदद होनाय जागोन। बेजों लोगोसे 18 बोसोर बैसोसिम दानाव रांनि अनसुंथाइ होनाय जागोन आरो 23 बोसोर बैसोआव पिएम केयार्सनिफ्राय 10 लाख रां फान्ड होनाय जागोन होनना फोरमायनाय जादों। बेजों लोगोसे बे गथ'फोरनि जौगानाय इयुननि थाखाय बेसेन नाङाजासे सोलोंथाइ होनायनिबो राहा खालामनाय जागोन। बे गथ'फोरखौ सोलोंथाइ होनो थाखाय जेसेबां खरसा जागोन बे खरसाफोरखौ पिएम केयार्स फान्डनिफ्राय होनाय जागोन। बे मावरिया गथ'फोरनि थाखाय 18 बोसोर बैसोसिम आयुष्मान भारत बिथांखिनि गेजेरजों 5 लाख रांनि हेल्थ इन्सुरेन्सबो होनाय जागोन। बिनि थाखाय जाय प्रिमियाम दं बेखौ पिएम केयार्सनिफ्राय होनाय जागोन होननाबो फोरमायदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बुङो दि बे गथ'फोरा हादरनि इयुन, बेनिखायनो बे गथ'फोरखौ मदद खालामनो थाखाय गासैखौबो खालामगोन होनना बुंथियो। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। मोनसे समनि बर' सावथुन मुलुगनि सासे मुंदांखा फावखुंगुर कमल लाहारिया कभिड-19 भाइरासजों नाख्रेबजानानै गुवाहाटी खानापारानि आयुष चन्द्रा देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं होनना खौरां मोननाय जादों। बिथाङा गोबां सिरियासआव दं होनना मिथिनो मोन्दों। थाबैनो गाहामाव फैनो हानायनि इसोरनिसिम आरज गाबनो बयखौबो खावलायहरदों। भाइरेल भिडिअ'आव गाग्लोबजानाय हिन्जावसाखौ बोखांदों बेंगालुरु पुलिसआ। बेंगालुरु पुलिसआ शुक्रबारखालि बांलादेशनि गाग्लोबजानाय हिन्जावसाखौ नागिरनानै दिहुननो हायो, जायखौ खारसि बेसियै गाग्लोबदोंमोन साबा लाइमोना। गाग्लोबजाग्रा हिन्जावसाखौ केरालानिफ्राय रैखाथि बोखांनानै बेंगालुरु पुलिसआ सहरसिम लानानै फैयो। मोनसे भाइरेल भिडिअ'आव हिन्जावसाखौ गाग्लोबनायाव सोमोन्दो थानाय दायनिगिरिफोरखौ हमनो हानायनि सानसे उनावनो बे जाथाया सोराङाव फैयो। खौरांनि बायदिब्ला गाग्लोबजाग्रा हिन्जावसाखौ बायापामनालालि पुलिस थानासिम आरो उनाव फाहामथाय आनजादनि थाखाय बौरिं फाहामसालियाव लानानै थाङो। नोजोर होथावनादि बे केसनि सायाव दासिम 7 दायनिगिरिफोरखौ हमनाय जादों। बिनिनो 4 सेंग्रा आरो 2 हिन्जावसा होनना मिथिनो मोननाय जादों। गाग्लोबजाग्रा हिन्जावसाखौ खालि जिनाहारि आरो गाग्लोबनायल' नङा, दायनिगिरिफ्रा हिन्जावसानिफ्राय रांबो दाबि खालामदोंमोन आरो रां होनो हायाब्ला भिडिअ'खौ ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनायनिबो हुमखि होदोंमोन।
बेंगालुरु पुलिसा बेखौ मिथिहोदों। बिनि सिगां शुक्रबारखालि बेंगालुरु पुलिसा साबा दायनिगिरिनि गेजेराव सानैनि सायाव गुलि गावनो गोनां जायो जेब्ला बिसोर पुलिसखौ गाग्लोबना खारखोमानो नाजादोंमोन। जाथाया शुक्रबारखालि फुंनि खमैबो 6:30 रिंगासोआव जादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला गाग्लोबजाग्रा हिनजावसाखौ सुनिबारखालि बिजिरसालियाव हाजिर खालामनानै बिनि बिबुंथि लाखिनाय जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गोजोनथाव खौरां, शिव थापाया एशियान बक्सिं चेम्पियनशिपआव सेमिफाइनाल देरहाबाय। दुबाइआव सोलिबाय थानाय एशियान बक्सिं चेम्पियनशिपनिफ्राय आसामनि बक्सिं गेलेगिरि शिव थापानि मोजां खौरां मोननाय जादों। दुबाइआव सोलिबाय थानाय बक्सिं चेम्पियनशिपआव 64 किल'ग्राम लिरथायाव शिव थापाया सेमिफाइनाल देरहानो हाबाय। रादाबा एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम। भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय हरबाय। नोंथांखौ सोरजिगिरिया गाहामै लाखिथों। गोजोन्थों।